खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन मोननाय बायदि। मि-17 P-5 हेलिकप्टारनि जाब्रबथाय भारत हादोरनि रैखाथि हान्जानिफ्राय सा 10 रैखाथि हान्जा जिउ जोबदों आरो भारत हादोरनि रैखाथि हान्जानि जेनेरेल चिफ CDS बिपिन रावातनि बिसियाबो जिउ गोमादों। गासै सा 11 नि जिउ खहा लोगोसे CDS बिपिन रावातनि देहानि अंगआबो 7% अंग खामदों होननानै सोंलुनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि बिबुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैथायहरनाय करिमगंज जिल्लानि सा 13 सुबुंफोरा कक्राझार बाथौ थानसालियाव दावबायहैदों। फैगौ 2022 मायथाइनि फेब्रुआरि 11, 12 आरो 13 जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया गाहाय खुन्थियाखौ बिटिआरनि CM प्रमद बर'आ गायसनना होबाय। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमोनसापुरियाव थानाय धेमाजि पलिटेकेलनि मुङाव होनाय 50 बिघा हायाव बेदरखल खालामनानै 14 गला लानानै फालांगियारि खालामनायखौ अभिजित खालामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जफादत सबर्णपुर गामिनि सानै लाइमोनफोरा जौगालु आफादनि आफाद दानानै मुगा एम्फौ फिसिगासिनो दङ। कक्राझार जिल्लानि DFअ आ सम बादियै मावख'आव फैयि कक्राझार जिल्ला बेंगिरि DFअनि चेम्बारखौ ताला बन्द खालामबाय। बाक्सा जिल्ला आरो चापागुरि दख'रा दुलाराय मुगानि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी बिथांनि थैनाय सान फालिदों। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि भबानिपुर पार्ट 2 गामिनि रिलिज कुमार मोसाहारिया बिबारनि आबाद मावनानै गोबां मुलाम्फा मोनबोगासिनो दं। आसामाव गौरब बान्थानि थाखाय सायख'जानाय धरनिधर बर' बिथांखौ बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मान बाउदों। बाक्सा जिल्ला सालबारि स्टेडियाम कक्लाबारि सेथि बिरेन कुमार गुजिल मेस रिले जथुम बादायलायनाय हाबाफारि।